राइदिंसि नारखे नुरखे खालामनानैब्लाबो नागारा आं नोंजों जुलि जागोन जोख्रेब जोख्राब बोसोर गोजा खालामनानैब्लाबो नागारा आं नोंखौ लायखाथारगोन 아들야. 아들 नङालै जाम्बि एदाव जानाय माबा मोनसे सोमोन्दो लिंदोब्रा मा सोमोन्दो एदाव जायोसै गुमै जुदि नों आंजों मोजां बिगुमै होननानै सोमोन्दो लायोब्ला आं नोंनो फुरा दानफायाव 500 रां बारायनानै होगोन होआ माथो नोङो सयथि टिजि सयथि होननानै बुंदों आं आरो नों खेबसे फुदुं जाबावब्लाथ' मा मासेयावल' फुरा बारायना होगोन आं फिसाला गिदिर थानानैबो जाम्बि फिसाला देरसिना मेघालयाव थांना थैबाय दाथ' रुमबांल'सैसो बेबोथ' माब्लाबा सानसे मालायनि न'आव बारखागोन आं मादैखौ गियो दानो हासिबजों बुज्रावथारगोन बियो जाम्बि एक्शन नंगौ ओइ फंबाय खबर दाखालि दा खोन्था नोंनो मा जानो मा लोंनो होजोबथारगोन आं होमब्ला माबा जात्रा गानफोरसो जालायसिलायगोन नामा ए बर' समाजनि मेलाव मेथाइ खननांगौलै आं दालाय दाखालि नोंनो 1000 रां होखायाखैमोन होमबा सिख्लाफोरबो दं नामा खनग्राफ्रालाय हा सिख्लाफोर थानायालाय माथो अरजा लायखो नोंहालाय मा बिसास दंसि खिंगुर गोनांफोरजोंलाय नोम्बाजों रायब्लाबो आंखौ सनमान होनानैसो रायोलै दा नुवाखै दा खोनायाखै नों दाउला बुङाबालानो खुंगुर गोनां होनना बुंनायखौ खिंगुर होननाया दाउला होननायसो जायो दाउलायाव थांदों सनमान होनानै खिंगुर गोनांसो बुङो होमब्ला सफैजोब्बाय ना सफैबाय आदा दे बेसे गोबावसै आदाया ओइ नों दा दहायनो दंफैखायो बिदिब्लाथाय मेवहांखायो आंनिया थ'दो गोख्रै जादोंमोन दे बिदानावमोन जिराय दे जागोन आदा औ दे आदा दे फंबाय होखायदो आच्छा बिनावफोर बे आं लिरना हरनाय गाना गोसोआव दंना एसे गोसोआव दङ नों बोग्रोदोब्रा अस्टारा बोग्रोनांगौना 1 2 3 गो खौसेजा जों बयबो बर' फिसाफोर हारिनि जेंनाखौ फोस्रांनो गेरेमसा हानो दा बुंनो नोंबो फै बयबो फै दावगाबो ओइ रिसुमै माखौ गोसो होदों नाय हा माखौ गोसो होदों नों खन मोजाङै खन ओइ खिंगुर गोनां लाजिया नोङो सिख्लाफोरनि खावलायाव दांनो मोजांबासो मोजांहाय आंजों मा दाउ बिमा रांखिनिजों खेबजानो गिदिं नामा नोंसोरलाय मा सिरि थाखो जाम्बि नामा नोंसोरो बे आंखौ रायदोंब्लाबो सनमान होनानैसो रायदों नङाब्ला बे आंखौ खिंगुर गोनां बुङालासिनो दाउलासो बुंगौमोन
เดี๋ยวดิใครเป็นเล่นสิเนี่ย 흠블라. 너희 하치가 원래 막걸리 커브라다. 나 미라고 뒤풀서 동네는 신노하오. दिनै दोनथ'नोसै नामा आदा เฮ้ยมาเขากี่เด็กจะไรเก่าข้าโดนดีมาเซ่ดองเปนเอาวันทักก็เข็บขนาดลาไปเยอะอะไรทิ้งใส่เอาการฟุยสมเบผู้ปฏิโนฟุตรอบคลองทะเลเบดาวข้ามาเสียเด็ดเจ้าใหญ่เรื่องสิ่งเลยจัดมาเขากี่เด็กจะไร Ang daw bimarang kini masih dong. Mana gerencia angin bidiya kailan alai. Harsino dosi go yar bagrang. Beirang kini daw bimayan. Angin no korni tersi lota kapret gas ay kubus pajut bay. 흠블라. Pasla, sekarang lelai mesti pun kena. เขาไหลเอาเบลเลอร์หังปนทงเอาเข็บหังมือดื่มเอาบูสเราหังเขาไม่มาจากมุทรนวมานึกสิละ 흠블라. 아이 비디 능수 관리 빠져이. ไอ้เชี่ยนึกว่าคนมาสกัดมาจากโลหะจับพาจับ 당세 아다 जोंहा 다들 아다 जों 당세 어야라. 아버 캡작은 슬라이. 어리바 다우 비만이 캡나 그 사탈. 아버 당실라이. 다달라이 능하. Hei Charlie, nengah kau siapa bu pemain hubungan kagak datang, mancing siang. Neng kau ada dari naga sana, nanti figur 아대 아버지 그 클레 타러 그만 래. 아니 19불 라이니. 능수 탕들드. 탕. Hei Charlie lah, hei, Charlie toy neng toy, hei, neng kau tu yang kau tu sok kita neng, salah, neng kau naga terang, asyik deh baik, Charlie toy neng toy, 부마등 마트 바지야. 돌로 타라네. 미쿵슬람 나힐래. 농마르고 어이 능구 능아 토더. 터. 투 아니 꾸준히 하라고 따당, 네, 너 그거 나가 terang, 너 처음부터 나가서라, 너 처음부터 답리 당당, 네 피gur kau tu yang tali kemudian. Masa itu ngapa? Hah? Ada kandung mila sadeng. Natok kalam dengai natok. Ma, nato? Oh, ay natok. Oh ai numphani na thom Apa nato kalam nereng lego? Ba? 슬로리. 나 수건 됐어.
멋지래. 다산디 모나모나요 dornanay moso hokone jakasin dong. 너도 나 그만 있네. 살라고 왜냐고. 봐. 예쁘지 않니? 나선디 예쁘지? 소리 소리 예쁘지 않니? 소리 예쁘지 않니? Als Heinis Kompu, muss mich hier wat. 어이 잘났어. 에이! 시들 시라이! 내 비하고 시라 그냥 싫어? Ja, hier. 정말 수고했어! 정말 수고했어. 몸이 있는 시라! Dodargurinlei. 오, 정 노드라구리니. 노드라구리니! 노드라구리 뭐 맛은 맛도 있을 거야! 정 군두만에 정 비핵할 소매차고 솔 팔았네. 찬자 사는 정도 하나 다 해두면. 우나우 정 아사 칼람나이. 샤저코 플롯 빌라이 호르바이. 정부라가 정 플롯 레야세. Hai, nongsa sutibu. Angkose sabsin moजां मोनो सिख्ला. ओरैनोसो बुंदों बे sutibu. 헤이, 알아. 다름 아니 보러라와 분해 동아. 그저와 뭐포? 가요 박. 그저니 뭐포고 박 칼람나야. 뭐포와 바준나니? 뭐? 칼갈랑 뭐이? 능고레 바르바. 능처랑정 디니니 팔려 그자. 응. 메카르 소모샤광 소마단 칼라나건. 할머니 양 베라마 고네 섭 소모 산버타이면. 부셔자바이. 인정라나고니 산나무 피바이. 아르베 콜라나네 고토고타이 강남구와 부 솜자바이. 너시랑 절로 타파네 파이. 작은. 만시야 오늘 원래 이거 지코는 풍등비야. 더 알마 또 콜라고도 타먹어 그래. 야. 까치. 에이, 그네 그 능처럼 라마 호가라 나 타워 나가이 어이, 능철 지금 타버네 그놈 아까. 마 앙쿠 스네카이 앙 빌리팡 하이스쿨니 그단 헤드마스터 능처 앙쿠 스네카이 에이 오, 고단 헤드마스터. 앙베 이스쿨니 고잠신 스튜던트. 지바 잡아야 미트릭 펠자네. 오, 명라바이 그란네 마스터라. 능라마. 러러러 आंखौ साला नोंसोर बादि मास्टारफ्रानो स्नि थाखोआव फरायनायाव अंख रोङिनि बुसे बुनानै गारहोदों नङाब्ला नैबे फान्थाया नोंसिनिफ्राय गोरोंसिन जासिनगौमोन आंनालाय आंना आं जेब्ला 5 थाखो मोनो साला गोदान मास्टार सब समाय जौ लोङै फैयो सानसेखालि आं सावगारि आखिनाय सेराव थानानै नायबाय थाबाय बियो एखनब्लाना बुसाल' मोनामो नाथाय बे दिनखालिना खामनाय बुसा मोनामबाय सेराव थानानै उनाव गोरबावलायबायसोब्रा बियो खहाया हबाब हाबैब्रा उनाव रागा जोंना बुंदों लां मैयाना बुसाबाबो साबसिनमोनलै सार दिनैना खामनायसो मास्टारा बिदि फोरोंदों होननानै थां होबायसैलै बे आंखौ आं मालाय बुजानायनि रागाव थाबावलायगौ आंना गोरोन्थि सार नोंबायदि गाबोन जौ खानाय लोंनानैसो फैसिगोन आं बे गुहां जाबावब्ला आंबो खोरखिजों नङाब्ला आंबो नोंनिख्रुइ रोंसिन जागौमोन 나이트 음블라 사프라노 맛이나 마바리 자리면 타요? 롤레이 러러 앙 하스니까 네 러 아, 피부 뭐 쳐버려, 탕! 아야, 잠바 빌라, 탕! 헤이! 아, 하순간 탕 먹어, 헤이! 아, 뭐 쳐버려, 헤이! 잠바 탕! 헤이! 아, 하순에, 나쁘이 으이 뭐라 아야, 어? 앙이 새끼 그 철랑 그
थिग बिसोरसो लांबाय नामा र' ओरैबोथ' गैया हा र' बिसोरखौ चेक खालामना बिसोरनो लांथारबाय जानांगौ र' ओइ सिगुर गोनां लाजानो सिख्लाफोरनि खावलायनाय आङो मोजां मोजां रायलायदों बेवाइफोर मा ए जौ लाबो आधा बथल लाबोथारदो जिरायथ' जिरायलायला लाबोदोल' न' दे गिलास थिलास नांलायला नै बेवाइफोर बथला हट नै राङाबो टेनसन दं बेवाइफोर टेनसन दं सिख्लाफोर दं नामा फनफोरालाय बबेनि लाल सारु जाखोलाय बिलाय बेखौ मा नायखांनो रोङो नायजाथारनां सोर जाखो नों आं दिनै सादुब्लाबो गिया दै मोजांब्लासो मोजां बे जायगाया आंनिसो ओंखाम जाग्राना रुटि जाग्रालै नोंनो मा नांगौ बेखौ बुंदोल' नों मोजां सादुब्ला आंनि आखाइखौ नाय आंनि साननाया जाफुङोना जाफुङा लाबोनायसै आखाया नायनि आं आं मादैखौ गियो दानो हासिबजों बुज्रावथारगोन बियो नों जेखौ सानदों बेनो जासिगोन हामथारबाय सादु बाबा फोथायथारबाय सादु बाबा नों माब्लाबा जोंनाव थांनांगोन दे ना खांख्राइ बेदरजों नोंखौ ब्रां ब्रां जाहरगोन बाबा आं सोर बाबा बेबाराव मोनमारथारसिगोन आं बेनोगोनलै थान्दै नङा बेनो जाथारनांगौ बै थौ सान्दै मानसिफ्रा साबायखोब्रा फै जिरायफै रावबो गैया जाबायलै सिथ्ला सिबग्राबो ओंखाम संनायबाबो गावनो थोरसि सुनायबाबो नैबेनो सिथ्ला सिबनायबाबो आंनो रावखौबो एप्लाइ खालामाखै दे जिराय खालामालै आंसो भेकेन्सि दं होननानै खालामदोंमोन जाय बादिखौ खालामो माथो बेबो भेकेन्सि मोनखाजोबनायसो मोनगोन बबावबा नों नागिरनानै बे जुगाव सिख्ला मोजां मालाय लाइसेन्स गोनां गोजायानो होमबा जोंहा रांख्रेबजोबनानै थैनांगौ जाहैबाय नंगौबोलै आजिखालि मेरला सिख्लाफ्रा हाथाय बाजाराव थांब्ला ज्राव नुजायो जेब्ला हाबा लानो होननानै नागिरो होमब्ला बबेसो जोबो हिनजाव सिख्लाजों बहल गोरलैजों रुजु जायोलै सिख्ला बैसो जानायजों बहल रानायजों रुजु जायो थारमाने बहल फिथाइ गोरलैया
जाखांफुनाय सिख्ला आरोखि बे समाव बिलाइआ खोबथे लायो नायदावब्लाबो बारा नुस'ना जेब्लाना बहल फिथाइया रायो अब्लाना रिदिं नुख्लाबायसोब्रा खाफालबो थाहैगोनलै माथो सानै साथाम मालायफ्रा खारसनजायोब्रा जोंफोरनि खाफालफ्रा माब्रै जाखोब्रा दार मास्टरनि खाफालखौ बालाजोंसो जालायसे फुनानै लानांसिगोनलै जारेद फुनायजोंल' जायालै खाफालनि रोदा नुजालायनाय फुनांगौ नै दानि आंनिखौ खोनासं दालाय मानसिफोरनाव मबाइल रं नाम्बार जाफेरा होमबा बे घटनाया आंनाव जादों देदो खिथादो नोंसोर खोनासं बिदिब्ला माने ओरैबायदि जादों सानसेखालि रं नाम्बार आंनाव फैबाय नाम्बार मोनथियाबाबो हमबाय आं हेल' होननाय लोगो लोगो गोदै रावजों बुंहरबाय बियो सोर जाखो नों होनना बुंहरबाय सालिया मिथियाबा आंनि मबाइल नाम्बारखौ बोरै मोनखो बियो रागाया थिखिनाव दावखोबाय आंना फाग्लाया सिख्लाफोरजों बिदि गरम रायलायना माबोरै जानांगौ नङालै उनाव बेसेबांबा गोदै रावसो रायलायग्रा जाबाय आं हायार सेकेन्डारि पास जोंहा न'खराव जोबोद गरिब आदाया आंखौ हाबा लाथारनांगोन नङाबा आं फासि जानानै थैगोन बायदिसिनासो बुंहरग्रा जाबाय सेंग्रा होनाय लोगो लोगो दाना साफ्राबो फन हरग्रासो जाबाय दाना रावफ्रा जोबोद गोदै दाना लास्टआव आंनावबो नांबाय साला बोसोरसे मबाइल बिलखौ सै हरग्रा जाबाय थेवबो खनसेबो नुलायथाराखै ओहोलै सानसेखालि बियो नायलायनो होननानै एड्रेस हरबाय एड्रेस मोननाय लोगो लोगो आंबो गारि लानानै ब्लड हेल' अबेसिम मोनखो नै आं थाइजौगुरि मोनफैबाय फैदो एसे थाब फैदो ना आं बिफां सायाव नेगासिनो दङ ए दे थांगौ नै थाथ' सफैबाय दे थादोलै आब' आयौ मा जाखो मानो थांनो नागिरखो र'ना दसे थाथ' थांगोना र' होनबाय दसे थाथ' र'ना दसे थाथ' मानो थांनो नागिरखो रं नाम्बारजों बेबादिनो गथा जाखांबायलै आं फाग्लानो